Hello guys, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअ मोनसे आपडेट माला होगोन बेखौ नेदोंमोन नोंथांमोना सोंदों कि माला भिडिअ पार्ट 2 को आपलोड खालामगोन प्रमोद बर' सारजों इन्टारभिउ लानायखौ नोंथांमोना क्वेश्चनखौ मिथियोना लास्टनि क्वेश्चना मा एक्जिस्टिं रुलिं पार्टी दा गोहोगोरा ओरैबायदि गोहोगोरा बेसेबांबा समनिफ्रायनो बिथांमोना खुंबोगासिनो दङ बिथांनि पार्टीखौ फेजेननो हागोन ना हाया बे मोनसे क्वेश्चनाव थादोंमोन नङा होमबा आरो बिनि गेजेराव गोबां गोनांथि क्वेश्चन दंबावो नोंथांमोना मोनथिगोन आंनिफ्राय फारसे क्वेश्चन रावनिबो नङा बियो आं गोसो गोरबोनि आं सिगांनिफ्रायबो क्वेश्चनखौ दोनबाय थाखादोंमोन जेब्ला प्रमोद बर' सारा पलिटिकेलाव हाबदोंमोन आरो जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जादोंमोन आं बेखौ चान्स नायबाय थादोंमोन आरो बिथांमोनाबो खाबु होबाय बिनि थाखाय धन्यबाद आरो बिनि उनाव पार्ट 2 भिडिअखौ आङो गाबोन आपलोड खालामगोन दिनै आं आपलोड खालामथ'ला दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा गावजों गाव मदद खालामनायाव गोबां आगान होबोबाय आरो होबोगासिनो दं आरो फिउचारावबो होबाय थागोन आं बेखौ सानो थेंक इउ सो माच गाइस नोंसा जेसे हायो एसे एनैब्लाबो नोंनाव इसेबां थोजासे गैयाब्लाबो थोजासे गोनां बायदि साननानै नोंथांमोना मदद होदों बिनि थाखाय आङो खुलुमनाय जासिहरो बेबायदिनो आसा खालाम नोंथांमोना इयुनावबो मदद होगोन दायो जाय बिबारि बसुमतारी सिगाङाव भिडिअ बानायदोंमोनना लोगोफोर बिनि न'खराबो सिलिंखार जालांबाय नैबे बारहुंखाजों न'आनो थेर बेथेर बायलांबाय आं नोंथांमोननि सिगाङाव पिक्चारखौ होना होनि बेनो आरो बिराद दुखुनांथाव बाथ्रा दायो दाख्लैहाय बे लाइफां नार्जारी साराहाय बिथांनो थाखायबो एसे डनेसन होदोंमोन दिनै मोनसे ओरैबायदि मोजां खामानि मावबावदों बिसोर ग्रुप गासै बिसोरो 7 जन आं बेखौ मुंखौ बुंगोन बिसोर गावसिनि गामियावहाय गामिनि मुङा जाबाय पद्मबिल गोजोनफुरि नाम दं पोस्ट अफिस गसाइगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथांमोना गासै 7 जन आं नामखौ खोन्थानानै होनि नामा गोसोआव थाया बिनि थाखायनो नायनो गोनां जायो हृदय कुमार ब्रह्म ओमफ्राय बिनि गेजेराव सुभाष बसुमतारी कामिनी कुमार बसुमतारी लाइफां नार्जारी अरुण कुमार नार्जारी जगदीश ईश्वारी ओमफ्राय सरन सिंह बसुमतारी बिथांमोना गासै 7 जन बिथांमोना 30 माने न'खरावहाय बिथांमोना गावसिनि सेलारिखौ माने बुथुमनानै कालेक्सन खालामनानै बिनि गेजेराव बिसोर डनेसन होदों जेरै जोंहा हेल्थ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदों कि जों बे मासावहाय सेलारिखौ फुल होगोन नोंथांमोना खाथि खालानि माखासे गोरिब न'खरनो दान हो डनेसन हो होनना बुंदों बे बिथिंनि प्रसेसखौनो लानानै बिथांनि राव बा बोसोनखौ लानानैनो बिथांमोना बेखौ खामानिखौ मावदों मोनसे न'खरावहाय 5 केजि माइरं होदों आरो बिनि गेजेराव दालि होदों 1 केजि मिठा अइल माने जाग्रा थाव नांदों 1 केजि माने 1 लिटार ओमफ्राय बिनि गेजेराव माइरं संख्रि 1 केजि नांदों साबोन मोनसे बिस्कुट मोनसे पेकेटसे आरो टमेट' 1 केजि होनांदों बिसोरो दिनैनि 11 एप्रिलनि फुंनि 11 बाजियाव बे खामानिखौ मावदों 30 न'खरनियाव बिसोर माने राननानै होदों डनेसन होनानै होदों बिसोरो जायफोरखौ आं मुंखौ मुंख'दों बे पिक्चार होनायानो बिथांमोनानो आरो सासेखौ नुवासै मानो होनबा सासेया पिक्चार क्लिक खालामदों माखासे भिडिअ आं नोंथांनि सिगाङाव आपलोड खालामना होनि नैबे नुथायखौ অনুদান দিন আপোনালোকে এজনকৈ আহি এই বস্তুখিনি ঘৰত লৈ যাব পাৰিব তো এইটো কিয় কাৰণে দিয়া হৈছে যে আমাৰ ভাৰতবৰ্ষ এটা ভয়ংকৰ করোনা ভাইরাস চাইনার পৰা আহিছে মইনা মশারি মইনা মাইনং So नोंथांमोना भिडिअखौ नुबाय दायो मोनसे आंनाव मोनसे बिनि सायावहाय भिडिअ बानायनो थिनदों लोगोफोर बे मोनसे बिराद गोरोन्थि बाथ्रा जादों लोगोफोर सासे करिश्मा नार्जारी होनना बुंनाय मुंनि सासे फेसबुकआव आरोना बे मानसिया हौवा आरो आर्मिनि माखासे ड्रेस गाननाय बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बाहायदों कि बेंगलराव माने थांग्राया थैब्लाबो लस गैया माने बेंगलराव खामानि मावनो थांग्राया थैब्लाबो लस गैया न' गारना खारजोबग्रासो आरो अनसुंथाइ दाहर बिसोरनो आं मोनसे बाथ्रा बुंनि बाहेराव थांनाय माखासे सुबुंफ्रा बिसोर थांनो होननानै गोसो जानानै थाङा खायसे सुबुङा मिथिबायना हय जानो हागौ खायसे सुबुङा बेरायनो बाट गासिबो मानसिया बेफोरबायदि नङा स' बे खेथ्रआव आं बुंनो सानदों नोंथाङा गोबां गोरोन्थि बे लेभेलाव मानो होनोब्ला बिथांमोना गावनि न'खरनि माखासे सुबुंफोरखौ उदै रसा नाङालासे थानांथों होननानै बिथांमोना खामानि मावनानै न'खराव मान्थलि जेसे हायो 3,000 4,000 5,000 बा 7,000 आनो जा हरनो नाजायो आरो बिनि खेथ्रआवहाय
बिथांमोननियाव सिगांनिफ्रायनो माखासे दाहार थायो दाहारा मानि थाखाय जायो जों जुदि खामानि मावा माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावबोयो आरो माबा मोनसे न'खराव जाब्रबथाय बेमारफोर जायो स' बे खेत्रआवहाय दाहार जानो गोनां जायो मिथिबाय दाहार खालामनो गोनां जायो आरो बेनि गेजेराव माब्लाबा समावहाय हाबाफोर जायोब्ला बेफोराव बे हाबाखौ खुंनो थाखाय बे दाहारखौ लानो गोनां जायो स' बिराद माखासे रिजन थायो दाहार जानायनिबो बेखौ सुख'नो थाखाय माखासे सुबुंफोरा गोजान जायगायाव थाङो दा बे बिथिङावहाय आं मोनसे बाथ्रा बुंनि नोंथाङा जुदि बिसोरनो जब होनो हायोब्ला साख्रि जायगायावनो एरियायावनो लकेल जायगायावनो जुदि साख्रि होनो हायोब्ला आं गासैखौबो जेसेबांखिनि आसामनि बाहेरायाव थानाय माखासे रायजो राजाफोरखौ फन खालामनानै लेंहरनोसै आरो बेनि गेजेराव नोंथांनो बेखौ जनायनोसै नोंथाङा बिसोरनो खामानि होनांगौ मान्थलि सेलारि होनांगौ नोंथाङा खामानि होनांगौ बिथांमोना ओरैनो सेलारिखौ लाया दे खामानि मावगोन नोंथाङा खामानि होनो हागोन ना आं नोंथांनिफ्राय मोनसे कुइसन बियो बे जाय बाहेरायाव खामानि मावनो थाहैनाय बिथांमोननि थाखाय आं जानानै बे मोनसे कुइसन सोंबाय कि नोंथाङा जुदि आसामावनो बा BTAD सिङाव जुदि साख्रि होनो हायोब्ला कम्पानि बानायना होनो हायोब्ला प्लिज आं बिसोरखौ कन्टेक्टखौ कालेक्ट खालामनानै गासिबो नोंनि आखायाव जनायना होगोन नोंथाङा बिसोरनो खामानि हो मिथिबायना बिसोरो गामियाव थायो 200-300निनो बा 1500 गाहाम बा 4000-5000नि सेलारि होनानै खामानि मावग्रा मोननो लुबैयो दा बे 4000-3000आव जुदि खामानि मावब्ला 1500-3000 थाखायनो न'खराव माबानायाव थाङो न'खर खुंनायाव अब्ला दाहारखौ माजों सुख'गोन नङा होमबा स' बे खेत्रआव बिथांमोना गोजानाव थांनानै दाहारखौ सुख'नो नागिरनो होनना थाङो आरो बिनि गेजेराव निश्चय बिसोर माखासे सुबुंफ्रा सुख'दोंमोन जायफोर मानसिफ्रा जादोंब्ला बे बिसिनि खोथासै आं बेखौ बुंनो हाला बाट माखासे आंनि मेगनजों नुनाय गोबां डेभेलप जानायबो दङ स' बे खेत्रनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों माखासे सुबुंफ्रा बुंदों कि आसामनि बाहेरायाव मानो थांनो गोनां जोङो माने लेबार नागिरबाबो मालाबा सानसे समाव मोना आरे नोंसोरथ' सानसे साननैनि थाखायसो लेबार नागिरदों सानसे साननैनि थाखायसो लेबार नागिरदों बिसोरनो सानफ्रोमबोनि थाखाय खामानि नांगौ साबेसे मानसिनो लेबार नांगौ नोंथांनो आं बुंलाय साबेसे मानसिखौ लेबार नांगौ नोंथांनो आं कन्टेक्ट कालेक्ट खालामनानै नोंथांनियाव होफैगोन आरो दरमाखौ मान्थलि होबानो जाबाय बे मोनसे सोंलु अके जिखियानो जादोला बुहुमावहाय गोबां बे भाइरासआ साग्लोबजागासिनो दङ लोगोफोर मिथिबायना आङो माखासे खोन्थानि बे बुहुमावहाय साग्लोबजानायनि माखासे बिबां सुबुंनि अनजिमाखौ खोन्थानि आं बुंनो सानदों दासिबांहाय 17 लाखनिबो बारा सुबुङा बे भाइरासजों साग्लोबजाबाय बुहुमावहाय आरो बिनि गेजेराव माखासे थैनाय आरो माखासे रिकभार जानायबो थागोन दे बेवहाय स' प्लास माइनास जानानै बेसेबां थायो बेसो दायो एक्टिभआव जाना दङ बेसेबां मानसिया दासिमावहाय साग्लोबजाना दं बाट गासै टटेल थैनाय प्लास आरो माने रिकभार जानाय बे 17 लाख एब'बा स' बेवहाय गासै 1 लाखनिबो बारा सुबुङा थैबाय गासै 3,82,049 सुबुङा रिकभार जाबाय दासिबांहाय आरो 12,24,763 सुबुं अनजिमाया दासिबांहाय माने मा जाना दङ साग्लोबजानानै दङ बिसोरखौ ट्रिट खालामगासिनो दङ आं बुंगासिनो दङ USA दासिमबो सुबुं अनजिमायाव नायोब्ला बिथांमोननि जायगायाव गोबां कान्ट्रिसआव गोबां माने साग्लोबगासिनो दङ 5 लाखनिबो बारा सुबुं अनजिमाया बिथांमोननि USA कान्ट्रिसआव साग्लोबजानानै दङ जायनि जाहोनाव बिथाङा भारत हादरनिफ्राय माखासे हाइड्रक्सिक्ल'रिक्विनखौ गोबां माने वार्निं लेभेलाव बाथ्रा बुंनानैबो माने बिनाय जादोंमोन जे जुदि हराब्लाथाय रिटालिएसन जागोन होननानै सेकेन्डआव थाङो स्पेनआव 1,61,852 बे सेकेन्डआव थाङो इटालिया जाबाय 1,47,577 बेयो माने थार्डआव थाङो ओमफ्राय स्पेनआ 1,61,852 ओके बेयो थार्ड रेंकआव थाङो 1,61,852 आ जाबाय स्पेन आरो थार्डआ जाबाय 1,47,577 बे जाबाय इटालि USA जाबाय 5,03,177 दासिबांहाय बे मिटाराव देखायनाय मथे चाइनायाव गोबां बिबां खम जाबोबाय आं खोन्थानि माखासे डिटेल्स नोंथांमोननि सिगाङाव चाइनायाव गासै टटेल 81,953 जादोंमोन दासिबांहाय बिसोरनि थैनाय सुबुं अनजिमाया जाबाय 3,339 मिटाराव दै अनलाइनाव होनाय मथे ओमफ्राय बिथांमोना फाहामनो हाबाय बेसेबां 77,525 दासिबांहाय बिसोरनाव दङ 1,089 सुबुंल' बिराद खमायबोबाय आरो बिराद बिसोरनाव मेडिसिन दं जानो हागौ आं बेखौ सानो जोंनि भारत हादरा गोबां माने रेंक माने 1 रेंक खाथियाव सौफैहां जागासिनो दङ दासिबांहाय 22 सुबुं अनजिमायाव नायोब्ला जुदि एनालाइज खालामबा 22 रेंकआव दङ लोगोफोर दासिबांहाय बे खेत्रआवहाय जोंनि बर' हारिनिफ्राय दासिबांहाय आंनाव आपडेट मोननाय सरकारनो रिलिफ माने नैबे COVID-19 नि रिलिफ होनायनि माखासे आंनाव माबा दङ जोंहा बिश्वजित दैमारी MP सारा 1 लाख रां डनेसन होदों माने CM नो बे इन्डिया फाइट
कर'ना भाइरासनि मोनसे पुन्जि जोंहा PM केयार फान्ड्स दङ ओमफ्राय जोंहा मा होनो निडि होननानै बुङोना मोनसे सरि आं बेखौ माखासेखौ लानि आङो ओके स' बेयाव बुंदों आर'ग्या निधियाव बे एकाउन्ट पुन्जियावहाय गासै माने 1 लाख थाखा जोंहा बिस्वजित दैमारि सारा हरदों डनेट होदों आरो बिनि गेजेरावहाय गासै दासिबांहाय डनेसन होनाया 31,377 सुबुङा डनेसन होदों बाट 9 एप्रिलनि आपडेटसो दै बियो बे खिन्थु 9 एप्रिलनि बाट दिनै 11 एप्रिल ना 11 एप्रिलनि आपडेट आंनाव गैथ'वा बाट 9 एप्रिलनि आपडेट बायदियै 31,377 आरो बिनि गेजेराव 70.96 crore 9 एप्रिलाव जाबायमोन दाथ' गोबां बांबाय जानांगौ आंनि मथेबा मोनथिबायना गोबां बांबाय जानांगौ आरो बिनि गेजेरावहाय जोंनि सेन्ट्रेल आबसुनिफ्राय कन्ट्रिबिउसन होदों 1,52,000 आसाम कभिड रिलिफ फान्ड्सनि थाखाय थेंक इउ सो माच जोंनि सेक्रेटारि लरेन्स इस्लारि सार गोजोननाय थाबाय आरो बिनि गेजेराव दिपेन बर' सारनिसिमबो गोजोननाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना जे बर'नि जानानै माखासे डनेसन होदों आसाम कभिड फाइट माने कभिडनि मोनसे रिलिफ फान्ड्सआव मिन्स बे आर'ग्या निधि CM नङा होमबा थेंक इउ सो माच आरो बिनि गेजेरावहाय गोबां सुबुंफ्रा डनेसन होदों बलिउडनि जा सोरबा पलिटिकेल पार्टिनि जा गोबां डनेसन होदों आरो लोगोसे जोंहा माने हिमन्त बिश्व शर्मायाबो PM केयार्स फान्ड्सआव बेयावबो बिथाङा डनेसन होदों आरो आं बिथांनि डनेसननि बागै जेबो बुंथ'नो थांला गोबां मानसिफ्रानो गावबा गाव अनलायगासिनो दङ आरो बिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा गावजों गाव बर' हारिजों बर' हारि नायलायदों न'खराव जि हायो गाव थोजासे माने जानाय लोंनाय गैयाब्लाबो जिखिनि एसे दङ बेखौ थोजासे साननानै बिथांमोना गुबुननो जानो गैथारि जि अबस्थाया गाज्रिथार जाना दङ बिथांमोननि न'आव थांनानै डनेट खालामदों एसे एनै दान हैदों माने रां रुफाजों हायाब्लाबो माने माइरं हैदों दालि हैदों गावनि गोसो फुर्ति जानानै गोजान गोजाननिफ्राय फैनानै खामानि मावनानै लाबोनाय एसे एनै रां बेफोर दङब्लाबो बिथांमोना बेखौ खरस खालामनानै गावसिनि गोसो गोरबोनिफ्राय फुर्तिजों हैदों बिराद गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच आरो बेबायदिनो नोंथांमोना मदद होलायगोन आसा खालामो आरो बिनि गेजेराव नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनि जुदि नोंथांमोना हायोब्ला नैबे बिबारि बसुमतारीखौ एसे नाहरदो मानो होनब्ला बिबारि बसुमतारीनि न'खरा एकदमबारे आं मा बुंबावनो आरोना नोंथांमोना नुखाबाय आरो आं बुंनो गोनांथि गैयाब्ला खुलुमबाय आरो बिनि सायावहाय न'आबो बायबावबाय लोगोफोर खुलुमबाय